हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनेलाव गोदानब्ला अन्नानै चैनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बिथां जमुना बर'नि सोमोन्दै। स' बिथाङा सनितपुर जिल्लानि बेलसिरि गामिनि सासे राफोद आइजो बक्सार। बिथाङा गुवाहाटीनि कर्मवीर नवीन चन्द्र बरदलै इनडोर स्टेडियामाव मे 2019 अक्ट'खालि इन्डियान अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव 54 केजि आयदानि बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हायो। 22 बोसोर बैसोनि बिथां बर'आ बिदिनो जानो गोनां वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि थाखाय सायख'जाबावो। आरो बेनि अनगायैबो बिथाङा 2015 मायथाइयाव ताइवानआव खुंनाय वर्ल्ड युथ आरो जुनियर आइजो बक्सिंआव ब्रन्जनि बान्था देरहानानै बर' लाइमोननि गोख्रोंथि आरो हारिनि गोग्गानाय लाबोखांबाय। थेंक्स।